Hello guys, नै जोंहा लेसन थांनो नागिरदों दिनैहाय बिजनियावहाय सोर थांनोसै लोगोफोर जोंहा आलासि जानाय जायगायाव सफैबाय गाइस जोंहा नै मेरलाथार लारि लारि ओइ आइया बावलायलांबाय औ बे फैगोन ना आया आथिं सुनांगौ बाहेरानिफ्राय फैनानै बिसिनि लाखु ओमफ्राय नैबेखौ गाननानै सु दे आथिं सुदो र' एसे गय बे सेन्देलाव सुनानै बैयाव नैबे सेन्देलाव गानदो नै बेखौ गाननानै सु सौफैबाय आलासि जानो गाइस ओइ माबे लाबो मेथाइखौ जालायफैदो नैबाव फैनानै जाफैदो फैदो ना मेथाइ जाद' रानलायलायनानै औ नै जाफैदो हिरास लोगो जादो साथामजों लाजिदो सोरखौ सोर बुखो दा दसे थाना लोगो जागोन दा लाजिथ'दों आं बेखौ माहाय दोननो बिलिना बेखौ अबेबा दोनहरलाय आथिङाव हमनानैसो फुनलागोन बेखौ ओइ आं खनखालै हाय होनहरलाय गोलोमदै जाजोब्बाय खुगा खम आयं हाय होनहरलाय हाय आयं नोंबो हाय होनलाय नायलाय हाय होनलाय औ हाय होनदो आयौ नै मादै नोंहाबो हाय होनब्रा होनना गलांजोब्बाय मनाया होनलै नायलाय नायथारदो बियो आलु हागासिनो आरोना ओइ ना होनलाय आलु ओमफ्राय ओरैहाय माबा हादों मा होनो बान्दा कपि साहा फुदुंसै बेयाव मा संदों बेदर एवखांबाय बाब्रे बाब बरिया अमा बेदर गिदिर हे ना गोरलै क्या कर रहे हो तुम लोग ओए जेनिसा क्या कर रहे हो गेम हिरास गावहाबा इउटुब चेनेल खुलिलायो ओमफ्राय लाजियो आंनाव इदि जायोलै गोरलै आंना बिब' बिनानाव फंबाय दंलाजोबो नै गाइस ओरैबो बियो आदै ओमफ्राय बैयो फंबाय बिनानाव बैबो बिनानाव मेरलाथार जाबाय ओंखारदो आंहा नोंबो आयौ जाबाय नोंबो जों सेफा जायो आयौ दे नोंनि फालायबा मानसिफ्रा बुलुत गोजा आंबो बाजायो मामा संगासिनो
हम मदद नहीं करेगा हम बस खाएगा ये मछली फ्राई खाएगा पापड़ फ्राई खाएगा तो किसके साथ पकाएगा मैसा के साथ पकाएगा मैसा के साथ दीदी लाना ने हमरे मार के होते मैं नहीं खाया था घूमी नहीं गई गथ'फ्रा Udah, angin salah, angin salah udah, salah. Nengko makan kan dulu kau. Dah nolai. Sasi sekolah baik. Semua baik sekolah baik. Sasi naik guys, nih dia. Nengko vlog kau kan saya deh. Nebe, salah, dustotar. Ang baya, araw ko ba baya? Ayun din mo balaga. सबाय ओंख्रिया नै सबायजों दाउजों बे गाइस मोनबाय बे ना ओंख्रिया बे ओंख्रिया मोनबाय ओरै ब्रयलार एवगासिनो फ्राय खादों जारौआ बुरजा मोनबा आंनोबो आब' एसे आंनोबो एसे बुरजाबा बुरजा नङा ना आं माने भाजा जानो मोजां मोनो ओइलाय गोजौआव दङ नै बैसो मोनासौगोन खिन्थु नों नाब्लेबाबो बिराद साइज बर'फ्रा नाब्ले नुब्ले जाखायो ना No, boy kuton, dia guzung manusia. Guzung kemana suka? Iko. Nang kau mana deh? Oi, tersar garam. Ang mana suah kintu ang mana suah. गुग्रु ले बे आं बोनाया ये ले तुम्हारी थोड़ी हेल्प कर रही हूँ इलाय नहीं माला रायलायदेरना होगोन बेलाय माथो खोमोर जाजोब हाइद खालामजाजोबखायो आंना बाथौखौ जानो लुगैनाय साला माने ओंखामा दायो खोमसि नुयो बिथिं लाब्राबो होफैदों गोरलैफ्रा इयाव जाबाय नैबे जाहैबाय गाइस सबायजों दाउजों दाउआ सिङाव थाबाय नुला नोंसोरो बे जाबाय दाउ ब्रयलार बे ना बाथोन अमा मैथा ना ओमफ्राय दा लाब्रा रानदों जादो आलासिफ्रा बिसिनावसो सोंनांगोन माबायदि ओंख्रिया नै सिख्ला सानै सेंग्रा सासे ओंख्रिया माबायदि जादों हिराज
आयौ ओंखामा जोब्बाय हिरासना हिरास नोंथ' ओंखाम जाखांबाय माबायदि जादों गोथाव जादों हा गोथाव जादों ए बिलिना नों गोथाव मोनना मोनाखै मोनदों नोंलाय जेनिसाया गोथाव मोनथारदों आयो दे जादो दे आलासिफ्रा बानलु नांगौ लाबोखैगौ बानलु ए लाबो